खुलुमबाय बर' खौरां स्टुडिअ आं नबजित नार्जारि बे समाव बर' खौरां मोनसे रादाबनि थाखाय आखायाव लादों। 20 दिन कोरोना भाइरासनि लकडाउनाव जाग्रा आदार आंखाल जानायनि थाखाय रुपुई राजाबिल गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा माइरं दालि थाव बायदि बायदि मुवा राननानै होदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपुई राजाबिल गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा दुखुथिया सुबुंफोरनो गावसोर रां लोगो नांना खांनानै जाग्रा आदार माइरं दालि थाव बायदि बायदि गोरिब नखरफोरनो अनसुंथाइ राननानै होदों। आरो जोंनि खौरांगिरिनि सोंथियाव मा बुंदों फैजों मोनथिनानै बिदि फैनानै मा फोरमायो जोंनि खौरांनि गेजेरजों बिदिनो मावनाय दांनाय गैयिनि थाखाय होनांगौ जाहैबाय रानना होनायखौ मोजां मोनदो गोजोननाय मोनदो दा बेनि थाखाय मोजां मोनदों माने मा होफैदों नोंथांमोना आलु दालि माइरं थाव साबोन होदो हायाखै आरो बिदि खामानिखौथ' मावनो हाखायाखै गैया ओरैनो मा खामानि मावो दाथ' एख' खामानि गैखाथारा ओरैनो दंखायो सोलिनाय समाव मा खामानि मावो जेनेबा ओरैनो माबायो खामला खुमलाफोर ओरैनो मोनबा मावो मोनाबा गैला बिदि थायो जानायफोरखौ बोरै सोलियो जानायफोरा बिदिनोसै दा रेसन एसे मोननायफोरखौ जायो खामला मावना मोननाय एसे बिदि जायो अनसुंथाइ होदों नोंथांमोना गोरिब नखरफोरनो औ जोङो दा राजाबिल लाइब्रेरिनि सेंग्राफोरा लोगो नांनानै जि हायो फैसा गरसे गरनै खांलायदों जोङो गोबां सेंग्राफोरा लोगो नांनानै फैसा खांनानै लाइब्रेरिनो जमा गथायदों गथायखांनायनि उनाव जोंनि लाइब्रेरि आफादा न' थांनानै माखासे बेसाद बायनानै होदों बेफोर बेसादानो जाहैबाय माइरं दालि थाव संख्रै साबोन सयाबिन आरो बायदि बायदि दंदेरो बिदिनो गोबां बेसाद जों गासै जोङो 35 नखरनो राजाबिलनि खायसे हाजिरा मावनानै जानो मोनै बा खायसे एसे खस्थ' जानानै थानाय बिथांमोननो जों दा गथायबाय बिथांमोना बे लकडाउन समाव माबायदि जेंनायाव सोलिना दंमोन होननानै फोरमायदोंमोन बिथांमोनाथ' जेंनाया दा लकडाउन हिसाबै जोंनि बाजारफ्राबो बन्द'आनो जादों माब्लाबा खुलिदों नाथाय बिथांमोना थांनोबो मोनाखै लोगोसे बिथांमोना हाजिरा गुबुन गामियाव मावहैयोमोन बिथांमोना मावहैनो मोनाखै लोगोसे गामियावबो एसेबां बुरजा मावग्रा जानायलाय गामिनि खामानिफोरा थोस्लाबाखै बिथांमोना बेयाव गोबां जेंनायाव भुगिनांदों बिनिखायनो जों बे हाबाफारिखौ लादों लकडाउननि समाव दा कोरोना भाइरासनि सायाव सांग्रांथि सायाव माबा मोनसे फोरमायहरगोन जोंथ' बेखौनो सानदों जों साबोन होनायनि अर्थ'आनो बेनोदि जोङो माने आखाइखौ सुनायनि थाखाय जाहाथे सांग्रां जायो गोबां नखरफोरावनो साबोन बाहायामोन नाथाय जों बे बेसादखौ साबोनखौ होदेरनानै नखरफोरखौ जों बुजायदों बे साबोनजों एसेबाबो नोंनि आखाइखौ जोथोन ला नोंनि जानायाव जोथोन ला साफ सिखोन था लोगोसे गासै रायजो राजाखौ जोङो राजाबिल जोंमा लाइब्रेरिनि जानानै बेखौनो खावलायनो सानोदि माने नैबे भाइरासआ गोबां गिख्रंथाव मानसिनिफ्राय मानसि बास्लाय होनना जों खोनानो मोन्दों ससियेल मिडियायाव जों मिथिदों निउसाव मिथिदों टिभि चेनेलाव मिथिदों बेनिखायनो जों गासैबो रायजो राजाखौ आखाइ खबजबनानै खावलायनो नागिरोदि जाहाथे बेनिफ्राय जों सांग्रां जानांगौ ससियेल डिस्टेन्सिंखौ मानिनानै सोलिनांगौ लोगोसे जोङो खावलायदों जाहाथे जोंनि बर' हारियाव जाहाथे बेयो साफिनो हाया जोंनि जे सांग्रांथि बियो जोंनिया सोलिगोन बेखिनिखौनो आं खावलायदों जोंनि रायजोफोरनि जोंमा लाइब्रेरिनि सेंग्राफ्रा दालि होदो आलु होदो थाव साबोन आरो सयाबिन होदो बेखिनियानोसै आरो माइरंबो होदो दा खस्थ' समाव माबोरै बन्द' समाव माबोरै सोलिनांगौ बिदिनो खस्थ' खालामनानै आलु सेरसेखौनो बोथिब्रै गाहाम खालामनानै जानांगौ जादों जोङो दालिखौबो आरो बिदिनो हानायखिनिखौ माब्लाबा थाव संख्रि बानलुजों जों सोमजानानै सोलिना थादों जोंहा दा जेरावबो खामला मावनो सुबिदा गैया बेनि खार'नै दा आंबो गोजोननाय मोन्दों बिदिनो होनायखौ बिदिनो मोजां सोलिलांनो हासै जोंमा लाइब्रेरिनि सेंग्राफ्राबो सरकारनिफ्राय बिदि अनसुंथाइफोर होफैयाखै नामा सरकारनिफ्राय एख' मोनाखै आङो एख' गैथ'वा गामिनि सेंग्राफ्रादि माइरं होफैदो माबायदि मोनदों मोजां मोनदो गोजोननाय मोनदो मा होफैदो दालि माइरं थाव खुलुमबाय बर' खौरां सिनायगिरि नोंथांमोनखौ अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनानै दिनै रादाबखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।